खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि सेन्देलनि दारिमिनजों सासे लाइमोना गावखौनो सुंथानो हादों। बाक्सा जिल्ला सुबनखाता हालामनि गोग्लैसोनाय ओनसोल अदालगुरि गामिनि अनसुमा बसुमतारिया सेन्देलनि दारिमिनजों गावखौनो सुंथानो हादों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गिबियाव इउटुबाव नायनानै सेन्देल दारिमिनखौ खुलिनायनि थांखि लादोंमोन आरो बिथांखौ जेब्ला गुजरात हटेलाव खामानि मावबाय थायो अब्ला गुजरातनि सेन्देल दारिमिननि बिगुमायाबो मदद होदोंमोन होननानै फोरमायो। मख'जाथावदि बिथाङा बे दारिमिनखौ 2019 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन होनना फोरमायनायजों लोगोसे दिहुनजानाय सेन्देलफोरखौ हलसेल जरा 65 राङाव फानहरनायजों लोगोसे गावबो गला मोनसे लानानै फानो होनना फोरमायदों। सानसेयाव बिथाङा 600 जरासो सेन्देल दिहुननो हानायजों लोगोसे 300 जरासो सेन्देलफोरखौ फानहरनो हायो होनना फोरमायदों। गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ बरायनो बावबाय। खुलुमबाय, आंनि मुङा अनसुमा बसुमतारि, आं उत्तर खुसि अदालगुरिनि। नोंथाङा बे दारिमिनखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन आरो बेसेबां बोसोर जाखो फोरमायगोन नामा? आं बे दारिमिनखौ 2020निफ्राय स्टार्ट खालामदों। गिबियाव नोंथाङा बे दारिमिनखौ सालायनो थाखाय बबेनिफ्राय थुलुंगा मोना एसे फोरमायगोन नामा? आं गिबियावनो बे दारिमिनखौ माबानो थाखाय इउटुबाव नायदोंमोन, मबाइलाव इउटुबाव सार्च खालामनायाव नुदोंमोन। नुनानै आं खामानिखौ मोजां नांदों जे जोंनि एरियायावबो बिदि गैया, बिदि बानायबा मोजां जागोन साननानै आं डिसक्रिपसन बक्सआव नायदोंमोन। कन्टेक्ट नाम्बार मोननानै कल खालामनायाव आं बेखिनिखौ बानायनो होननानै आं बेंकनिफ्राय लन एप्लाइ खालामदोंमोन 3 लाख 3 लाख रां। बे 3 लाख रांखौ बेंकआ आंनो होदों आरो आं बेखौ होनानै स्टार्ट खालामग्रोदोंमोन। नोंथाङा बे सेन्देल बानायनायनि जि मुवाफोर बेखौ बबेनिफ्राय लाबोनाय जायो फोरमायगोन नामा? आं दा बेखौहाय कलकातानिफ्राय लाबोबाय दङ। बे कलकातानिफ्राय नलबारियाव गुवाहाटियाव मोनफैयो, गुवाहाटिनिफ्राय आङो लायनांगौ जायो। नोंथाङा नोंजों लोगोसे बे खामानि मावनायाव सोरबाफोर सेंग्रा लाइमोनफोरखौ लाफायो नामा? दं। आं ओरैनो हाबा जानाय खासे लानानै आरो सेंग्रा खानै लानानै खामानिखौ सोलिबाय दं। बे खामानि मावग्रा सुबुंफोरनो दान बान्था बेसेबांसो होयो फोरमायनो हागोन नामा? आं सानफायाव 100 करै दानफायाव 3,000 होनाय जायो बिसोरनो। नोंथांनि बे सेन्देलखौ बहा फाननाय जायो फोरमायगोन नामा? आंथ' दा प्रडाक्टनि कुवालिटिया बारा एसेबां मोजां नंखाय जोंनि एरियायावनो बिदिनो दखानफोराव होगासिनो दङ, जेरै दारांगा मेला, तामुलपुर बेफोरबायदि धमधमा बिदि होगासिनो। जरासे सेन्देलाव बेसेबांसो रां लानानै फाननाय जायो खिन्थागोन नामा? आंथ' दा 65 रां खरि लानाय जायो सेन्देल जरासेयाव। सानसेयाव बेसेबांसो जरा सेन्देल दिहुननो हायो खिन्थागोन नामा? सानसेयावथ' ओरैनो नों बानायोबा बै जिथु आंनि मेसिननि केपासिटि 6,500 जराखौ दिहुननो हायो। सानसेयाव बेसेबांसो रांनि सेन्देल फाननो हायो खिन्थागोन नामा? आं दा नर्मेलि सानसेयाव 2,000-3,000नि सेन्देल फानो। दिनैनि समाव गोबां बेकार लाइमोनफोरा जोंनि ओनसोलाव बांनायनि सायाव बांबोबाय दङ। दा नोंथाङा बिथांमोनखौ मा खावलायनो सानो? आं बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना जा मावनो गोसो बेखौ मावनांगौ। दानि जुगाव रांनि आंखाल जायोब्लाबो बेंकआहाय हेफाजाब खालामो। बेंकजों सावरायनानै नों जा गोसो बेखौहाय मावलांनो हायो।